खुलुमबाय बड'लेण्ड साबटेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ सिक्किमाव जानाय दैबानाजों बाक्सा जिल्लानि आनन्द बाजारनि सासे भारतारि फायखिनि जिउ खहा। मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सिगां सिक्किमाव दैजों बुखारजानानै सा 23 भारतारि फायखिफोरा गोमानानै दंमोन। बिनिनो सासे बाक्सा जिल्लानि गोमानाय बे फायखिखौ दिनै फबसिनजानाय थासारियाव बोखांनो हायो। बाक्सा जिल्लानि बे भारतारि फायखिखौ आनन्द बाजार हाटखलानि मिन्टु कलिता होननानै मिथिनो मोननाय जादों। भारतारि फायखि मिन्टु कलितानि गोथै देहाखौ दिनै बेलासियाव गावनि जोनोम गामि एबा गावनि आंगो न'आव लाबोनाय जायो। राजखान्थि मुलुगाव गुबुन मोनसे दोलो नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव आखाइ हमहैनाया साधारन बाथ्रा। दासान्दि फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिटिआरनि राजखान्थियाव गुदुं बार बारगासिनो। बेबादिनो तामुलपुर बियाबनि बारग' एमएलए बिजेपि दोलोनि रायजोआरि मावफुं सोद्रोमा इमानुएल मोसाहारिया बिजेपि दोलोनिफ्राय दिनै रिजाइन होबाय। सनितपुर जिल्लायाव मुगैथाव जाथाय। सासे 12 बोसोर बैसोनि बर' हिन्जावसाखौ बिफा बैसोनि सुबुङा जिनाहारि खालामदों। सनितपुर जिल्लानि सारिदुवार पुलिस थानानि सिङाव थानाय 9 माइल मिलनपुर गामिनि 58 बोसोर बैसोनि गुलबाहार माराक मुंनि बिफा बैसोनि लांसुनिया सुबुङा 12 बोसोर बैसोनि सासे बर' हिन्जावसाखौ रां होनानै फुस्लायनानै हाग्रा बारियाव लांनानै जिनाहारि खालामो। बे जाथायनि मोगा-मोगियाव माखासे सुबुंफोरा लांसुनियाखौ हमनो हायो आरो उनाव पुलिसनो गथायो। रासिया इउक्रेन दावहानि उनाव फिन गुबुन मोनसे दावहानि महर लादों। बे गोदान दावहाया इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव। बे दावहाखौ पेलेस्टाइननि हामास उदखारिया जागायो। हामासआ 5,000निबो बारा रकेटजों इजराइलखौ मैया 7 अक्ट'बर फुङाव गाग्लोबो। हामासनि रकेट हगारनायाव इजराइलनि सा 300निबो बारा सुबुंफोरनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जखम जायो। बे जाथायनि उनाव इजराइलनि गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुआ दावहा फोसावो आरो दिनै इजराइलआ फिनजाथाय महरै पेलेस्टाइनखौ गोहोगोरा हाथियारजों गाग्लोबो। बे गाग्लोबनायाव पेलेस्टाइननि गोबां सुबुंफोरा जिउ गोमादों। आदिबासि हाथियार दैग्रा आफादनि गासै सा 1,180 केडारफोरा हाथियार गथायदों। गुवाहाटी श्रीमान्त शंकरदेव कलाक्षेत्रनि इन्टारनेशनेल अडिट'रियामाव दिनै मोनबा आदिबासि हाथियार दैग्रा आफादनि गासै सा 1,180 केडारफोरा हाथियार गथायदों। मोनबा आदिबासि हाथियार दैग्रा आफादफोर फारियै आदिबासि कब्रा मिलिटारि अफ आसाम ACMA, अल आदिबासि नेशनेल लिबारेशन आर्मी AANLA, बिरसा कमान्ड' फर्स BCF, आदिबासि पिपल्स आर्मी आरो सान्ताल टाइगार फर्स STF आ गथायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।